नोंथांनि समस्थियाव दिनै जयनिं हाबाफारि लादों सार बेसेबांसो मा हान्जानिफ्राय जयनिं जाखो? बयनिसिमबो गोजोननाय जासिग्रोनाय थाबाय। दिनैहाय 13 नम्बर चिरां बेवहाय मोनसे ग्रेन्ड जयनिं प्रग्राम जादों। बेहाय गोबां जों बुंनो थाङो आंनि लिस्टआव 2250 आरो माखासेखौ जों मिथियाखै। थारमाने जयनिंआ एसे हल समस्थियैनो होनजासै दायो। थारमाने जों मिथिनो मोनबाय आरो दिनैहाय जोङो बे फार्स्ट एटेम्प्ट माने जों जास्ट टेस्ट खालामदोंमोन। थारमाने दिनैहाय जोङो गोबां दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा दिनै जइन जाफैबाय। आं बिथांमोनखौ गोसो गोथारै वेलकाम खालामो आरो बरायो। बेयो जोंनि मोनसे पजिटिभ साइन। आरो जोङो नेक्स्ट स्टेपाव जोंहा मोनसे दंबायो, जोंहा हिडन माखासे पलिसि दङ। दा बेफोरजों लोगोसे बबावबा 100 जन बबावबा 200 जन बेबायदि कन्टिनिउवास बेयो सोलिलांबाय थासिगोन। बेनिखायनो दिनैहाय चिफ सारखौ फैनानै दिनै जोंनि गेजेरावहाय मोनसे मोजां जोंनि गेजेराव मेसेज होलांबाय, जेनाखि जोंनि ओनसोलाव गोजाम इस्यु, बे इस्युसफोरखौ दिनैहाय बिथाङा अननानै बा खोनासंनानै दिनैहाय मावफुंनायनि खोथा होलांबाय। रायजो राजा जोबोद मोजां मोनदों। दिनै बे जयनिंनि गेजेरजों जों मोनसे ब्लेसिंखौ जोङो मोनफादों होननानै बुंनो हायो समष्टिनि गेजेरजों। मा गोरोन्थिनि थाखाय बिपिएफ दोलोनि हान्जानि सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारबाय थादों होननानै? गोरोन्थिया मुलुगा माने बयबो मोजांखौ हास्थायो बा आरो सबसे निउ गोदान माबाखौ हास्थायो। जों मिथियो जेरैहाय फुरानायाखौथ' बयबो गस्लाबाबो गाननो बायो। दा बे हिसाबै गोदान हिसाबै आरो जेरावहाय जोंनि ओनसोलावहाय सान्थि जोङो सोलिदों आरो सान्थि भाबै गासै जाथियानो दिनैहाय थांनानै दं, बा बिजनेस मावनायनिफ्राय लानानै स्कुलनिफ्राय लानानै फारफ्रोमबो बिथिङाव दिनैहाय मोजां। सबसे देरसिन आशिर्बादा जाहैबाय जोंहा सान्थि। आरो सान्थिनि गेजेरजों दिनै जों बयबो गावबागाव दिनैहाय मावनो मोनदों, बा जोङो सेंसन मोनाखैबाबो दा सोरबायाथ' बिजनेस मावनानै मोनजादों। बे परिबेसखौ जोङो दिनैहाय मोन्दांथिदों आरो बेखौ लानानै दिनै गोबां मानसिया अनुभब खालामदों जे निस्सय बेबायदिनो जोङो सान्थियै थाबाय थानो जोङो मोजां मोनो आरो बेखौनो लुबैदों होननानै दिनै गोबां मानसिया ओंखारबोदों। जिसुआ सुमफ्रामारियाबो गोबां समाव बे जायगायावबो जयनिं खालामदों। जिसुआ सुमफ्रामारिखौथ' आं मिथिगौ, उन्दैनिफ्रायनो मिथिगौ। बिनि सायाव आं बुंनांगौआ माने लाइसिं सिंनि बाथ्रा जागोन। आं बेखौ बुङा। बे मा मावा ना ओंखाम ओंख्रि गेलेदों ना मार्बल गेलेदों, बे गावनि खोथा। खिन्थु सैथोथाया मा, मुलुगा मा जालांगासिनो दं बेखौ मोनदाङा मिन्थिया। गावहा मा खालामो खालामबाय थादों, आं बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया। नुदों माब्लाबा बिदिनो सोरबा गोरिबफोरनो एसे एनै हैलाबायदों। माजों होदों होआखै जों बेखौबो बुंनो थाङा। बेयो गावनि बेक्तिगत खोथा। बेखौ माने मा होननांगौ जाखो, आं बुंथ'वा, बेफोरखौ बुंनांगौबो गैया। थारमाने आं बेनि सायाव बेखौ बुङोब्ला आंहा बांसिन गाहायाव थांगोन। थ' बेखौ कमेन्ट आं होला, सोङाबाबो मोजां आरो। धन्यबाद। थैंक यू सर। जो डायबिटीज वाले हैं और जो डायबिटीज से ज़्यादा परेशान हो रहे हैं, इन्होंने तो बेरी आप समझते हैं, बेरी एक ऐसा चीज़ है, बहुत मतलब फलों में जिसके अंदर सबसे ज़्यादा गुण भरा हो वो वाला ये सप्लीमेंट है। और ये पूरे शरीर को इतना एक्टिव करता है कि आपके एक एक रोग के ऊपर ये काम करता है और उस रोग को जड़ से ये ठीक करता है। ये वो सप्लीमेंट्स हैं जो हमें सख्त ज़रूरत है अभी के दिनों में। ये आहार न होने के कारण आज हमारे सही करोड़ बीमारियां हमारे शरीर के अंदर आ रही हैं। उसको रोकने के लिए एक बार आप जरूर यूज करें प्रो बेरी प्लस। इसमें करीबन ये देख सकते हैं इतने सारे बेरी हैं, करीबन आपका 100 से ज़्यादा बेरीज के साथ ये बना हुआ है। और ये इसका इतना लाभकारी है क्योंकि जो भी शरीर के अंदर जो कमियां हैं जिसके कारण आपके शरीर में जो बीमारियां आ रही हैं उसको ये जड़ से ठीक करता है। जितने भी दर्शक आप लोग देख रहे हैं, एक बार जरूर इसको इस्तेमाल करें क्योंकि शरीर से बढ़कर कुछ नहीं होता, हमारे जीवन से बड़ा कुछ भी नहीं होता। तो एक बार जरूर यूज करें। आपसे एक चीज़ और कहना चाहूँगा, क्योंकि देखिए आप अभी तक आपने देखा, मैं इसको दिखा रहा था, अब ये मिलेगा कहाँ पे, तो बात आप अच्छे से सुन लें, एड्रेस को नोट कर लें। ये आपको मिलेगा बोरोलैंड थेरेपी सेंटर, कोकराझार काची गांव बस स्टैंड के सामने। और आप किससे संपर्क कर सकते हैं ये भी मैं बता दूं, ये आप कंसल्ट कर सकते हैं। यहाँ बहुत अच्छे थेरेपिस्ट हैं, तुबलो ब्रह्मा, बहुत अच्छे थेरेपिस्ट है, उनका नाम है तुबलो ब्रह्मा। आप उनसे कंसल्ट कर सकते हैं। उनका मोबाइल नंबर है 9974030738।